बिहामजोखौ खनसे नुनायावनो फसायखाबाय। थिग जाथारगोनलै नोंनि नोंहामजो जागोन गथ'आ माइनाव जाथारगोन बियो। जोंबोथ' बिजामादैखौ खेबसे नुनायावनो फसायखाबाय। दा फिसाफ्रासो गावसोर मा सानलायो। बिदिब्ला हिनजावसाजों हौवासाजों एसे रायज्लायथोंसै गोसो थोलायो ना थोलाया। थां बाबा थां एसे रायज्लायहैथां थां। थां फिसा थां। बाबा थां लाजिनाङालै। नामल' गथ'न लाजियो। बिउटि नोंहा आंनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा? गैया। फैबाय सोमदोन। औ बाजै। बाजै मा मेंबाय? बै जोंनि गामियाव मारुति कारआ सोरनाव फैदोंमोन बाजै? जेराव थुरि नुयो बाहाय बाथि गारखाया होमबा जाम्बालाय। सोरखौबा नायनो फैदोंमोन नामा? औ हनै मालाय बिउटिखौ सोरबा डाक्टार सेंग्रा नायनो फैदोंनो। मालाय फसायलांबायनो। होनबा मा बिउटिया फसायदोंनो सेंग्राखौ? औ मालाय फसायाबा नोंस्रासो बिदा फंबाय सानैजों रायथिनो होननानै दासिमबो रायथिया। जाम्बालाय गारजालांसिगोन नोङो। बिउटि माने समायना नोंनि मुंखौ आङो समायना दोनसै बिउटि मुंजों मानसिजों समायफ्लेनाय नों आंनि जिउनि न'खरनि सना माइनाव। आफा बिहामजोआ जोंनि न'खरजों गोरोबगोन ना? गोरोबगोन आफा बेखौ खनसे नुनायावनो आंनि गोसोआबो गोरोबदों। आंबो बेखौनो सानदों जोंनि न'खरजों गोरोबगोन होननानै। जिखि जादोला फैदो आफा नोमाया ओंखाम खुरबाय ओंखाम जाहैदिनि। औ थ'दो। फै। मा जाखो सोमदोन? मानो सिरि? नोंनि हाबानि खोथाखौनो आं सानगासिनो दं बिउटि। बेसे गोजोनथाव नोंनि हाबायाव आं दै रानगोन
ओंखाम खुरना होगोन आरो नों हिन्जाव गोदान महर लानानै आंनिथिं मिनिस्लु नायहरगोन आरोलाय आरो माबाफोर दंबा बुंबाव रायजोफोरनिफ्राय बिदाय लानांगोन आरो डाक्टार बाबुनि गारियाव नोंसोर स्रें जिरायनानै आंखौ बाय बाय होलांगोन आरो नों आंनि गोरबो बिखाखौ खामग्लि होलांगोन नों आंखौ मानो बिदि बुंदों सोमदोन थादो बिउटि आं थांनोसै सोमदोन लाबोनायाथ' लाबोदों र' गोसोसो थोयोना थोआ टेम्पालि टेम्पालि ओ टेम्पालि र' सोरजों दं बे गैया बहा थांखो बियो टेम्पालि ओ टेम्पालि बबेबा बारि खनायाव थांनानै नेरे आरो पेरे सायाखैथ' ओइ टेम्पालि सलथब बिदिबा दावैयो जाम्बि नुवाखै आं मा मावदों एल' बोराया मा एल' बुङो बहा एल'नो थांदों आंलाय सोरबाया खोनाबा मा जानांगौ ओइ जाम्बि आं नोंनो गस्ला गोदान लाबोदों बै सकेट ना जर्जेट होननानै बुङो बै जेलेलेबो बुङोदि ओरै फाखनाखौ ओंखारलायनाया गोसोम बेखौनो लाबोदों आं गाबोन सानैबो बोरो हाबा जानो थांनांगौ हिनजावनियाव जालाय हौवानियाव जालाय हिनजावनियाव जालाय हौवानियाव जालाय बेयाव जालाय मोजां नुथारलै नोंखौ बुरैब्लाबो फाग्ला बोराया लाबोमारदों दहायनिफ्राय ओरैनोसो रागा जोंबाय थादों आं आंनि उनसुला सेंग्रा बायदि नुथारदों नोंखौ खोमारबाय नोंहाबो थोनायखाय माबासो थोनो लुबैसोबाय थु बुरि थु जलंगाया लादो हाथारला बोराय फै माबा माबि सानफ्लांबाय थु बुरि थु लोगोफोर हाबाया जोबोद मोजाङैनो जानानै थांसिगोन मिन्थिबाय बिउटियाबो जोबोद खाफाल मोजां फिसायखौनो मोनदों डाक्टर बावसो ना मा बुङो लोगोफोर खोनासं लोगोफोर डक्टर सासे सेंग्राखौ मोननाया खाफाल गोनां सिख्लायासो मोनो खाफाल बुङो बेखौनोथ' अरे सोमदोन जिराय मा मोखां सोम जाखोब्रा सोमदोन मा जाखो जौ लोंनो नामा जौ दे हो कापसे होलाय
लोंदोलै एसे लुना होलै ओहो खापते गोगोमनो हाबानि बेदरलै बियो मोजांथार जादों ओइ बै बेदरखौ जाब्रा नोंसोर दुखु दाहा खालामनायनि सम गैला सोमदोन बासिस बास नोलों दिनै बिउटिनि हाबा बिसिबां रंजालै रंजा नोंसोरा मा जादों रंजा बाजालै दिनै हाबा मोसालै बिउटिनि हाबा हाबा जादों बिउटिनि हाबा जादों रंजानांगौ रंजा मोसा हाबा जादों दिनै आंनि बिउटि Ya, sebenarnya, weh, nuai itu, weh, weh, nuai. Dari nolak bergerak dia. गावनि न'खौनो सिनायनो हाला नामा ब्रा मा जादों सोमदोन Ya jangan nang di मा नों बिदानि सिगाङाव जौ लोंदों होनना बुंनो लाजिनाय मोनासै साला ननसेन्स Ada ondan निमाहा होदो आदा सोमदोनखौ बे खेबसेनि थाखाय हा जौ लोंफेरै मानसिया मानो इसेबां जौ लोंनो सोमदोन आं दिनैनिफ्राय जौ फाग्ला जासिगोन बाजै सोमदोन जौआ मा जिराद नों मिथिगौ जौआ सुबुंनि सुथुर जौआ मानसिनि जिउखौ सिलिंखार खालामो दिनै जौ लोङै लोङै हाजार मानसि सिलिंखार जालांदों आरो नों दिनै जौ लोंनायनि लामा लादों ला बेखौ मानो इसिबां रागा जोंदों थ' सोमदोन फंबायमोन नोंसोरबो थाबाय था जागोन आदा थांनोसै
ओइ सोमदोन ओंखाम खुरबाय जाफैद' आं ओंखाम जाया बाजै आं ओंखाम उखैयाखै सोमदोन नों मानो ओंखाम जाया नोंहा मा जादों नोंनो मा नांगौ आंहा जेबो जायाखै आदा आंनो जेबो नाङा खालि जेबो जायाखै नों दिनै जेबो जायाखैबा मानो ओंखाम जाया नोंहा मानो ओंखाम उखैया नों मानो जौ लोङो नों दिनै बिदा बिबाजै खाथियावबो नोङो गावनि गोसोनि दुखु दाहाखौ खिन्थाया जेन आं नोंनि बिदा नङा बे बिबाजैया नोंनि बिबाजै नङा नों दिनै न'खरखौ सिलिंखार खालामनो सानदों बेसेबा गोजोन न'खरखौ दिनै नों दिनै धंस खालामनो सानदों नों दिनै आंखौ बिदा होननानै मानिया बिबाजैखौ बिबाजै होननानै फोथाया
बिउटि Hmm? दिनै नोंखौ लानानैनो जोंनि आइ आफा आरो बे न'खर सोरांनि लामाखौ हास्थायदों नों मिनिब्लानो नों खुसिब्लानो जोंनि आइ आफायाबो मिनिगोन नों दुखुब्लानो जोंनि आइ आफायाबो दुखु मोनगोन नाथाय जोंनि हाबा जानाया गोबां सम जाबाय बेनि उनावबो नोंनि मोखाङाव आं मिनिनाय खुसि जेबो नुवा Why बिउटि why खामग्लिनाय गोसोनि गारायखौ आं नोंनि सिगाङाव बोरै फोरमायनो आंनि हास्थायसुलि गोसोआ दिनै नोंनि नोजोराव खुसिनि इसाराखौ होनो हायाखिसै आं मिथिगौ बिउटि नोंनि गोसोआव माबा मोनसे हास्थायनाय दंब्लाबो नोंहा दिनै खुगा गेवा आं नोंखौ हेंथा होआ प्लिज बिउटि मोनसेल' आर'ज नों आंनि आइ आफानि सिगाङाव नोंनि बे दुखुखौ दिन्थिनाङा थां बे खामसालियाव जिरायनानै दं रायलाय थां मानसिया सानो धोन दौलत थाब्लानो मानसिया खुसि नाथाय जोंनि न'खरनि दुखुखौ सोर मिथिनो मा खालामबावनो मानसियानो बांद्रायसो जाबाय माथो औहाय मा खालामनाया गाहाम जागोनथाय दाखालिबो थैयानो माखासे गदों आंबोथ' बेखौ साननानैनो जानो लोंनो जेबो सुखौनो मोनथारला माथो राहा गैया लांनांसिगोन डाक्टरनियावनो बिदिखौनो खालामनाया गाहाम जासिगोन गुवाहाटियाव लांनो ना चेन्नाइयाव लांनांगौ जाखो जेरावहाय मोजां खोनादों बेवहायनो लांनोसै नामा रांथ' नांबायना फैसायाथ' नांखागोनानो थाखा फैसा गैयिजों सोंबाय सोंबाबो खिन्थाया दे माबा मोनसे खालामनांसिगोन थाबैनो लांनांगोन लाङाबा जानाय नङा हागौमानिखौ आङो नाजागोन एसेबां सिन्था खालामबाय थानाङा आं नोंथांखौ खाथियाव लोगो मोनना मानोबा आंनि आंगो फाथि मोनदों आं
खुगा गेवा गाव मोजां मोननानै थानाय गोरबोनि बाथ्राखौ अनजालिनि सिगाङाव बुंनो थाखाय खुगा गेवैनि जाहोनाव सोरबा सासेनि बिखायाव ब्लाड केन्सार ब्लाड केन्सार औ मिथि फंसे बाथ्रा बुंनो हायैनि जाहोनावनो सासे मानसिनि गोरबोआव ब्लाड केन्सार जेरै नोंनि बिखायाव सहाय हायै दुखु बै मानसिनि गोरबोआवबो ब्लाड केन्सार सरि बिउटि नोंनि बिहेबियाव सिखोमानानै दोननाय सोरबा सेंग्रानि सावगारि दंमोन नामा ओहो आंनि भिआइपिआव रावनिबो सावगारि गैया नों नंखाय बुंनो दासान बिउटि आं बे सावगारिखौ आं नोंनि भिआइपिनिफ्राय मोनदों आरो सावगारिनि फारसेथिं लिरनाय दङ आइ लाभ इउ सोमदोन आं नोंखौ बावनो हाया थार बाथ्राखौ बुं बिउटि आं नोंखौ गाज्रि मोना आंखौ फोथाय गाम्बारु आं सोमदोनखौ मोजां मोनदोंमोनब्लाबो आं बिनि सिगाङाव मालाबाबो मोजां मोनदों होननानै फोरमायाखै आरो बेबो आंखौ मोजां मोनो होननानै मालाबाबो फोरमायाखै दागाब बिउटि दागाब आं मिथिगौ नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाया गोथार प्लिज गाम्बारु आंखौ सोमदोननि खाथियाव लां सोमदोन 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 नों मानो दिनै आलाय सिलाय जिउ गोमानांगौ सोमदोन दिनै नों मानो गावनि गोसोनि साननायखौ मानो खिथानानै लाया सोमदोन सोरखौ नायनानै थाबावनो जों सोमदोन जों सोरखौ नायनानै थाबावनो
बाजै बिउटि थां बिउटि थां नोंल' आलो गोजोनै संसार जाहैदो थां दिनैसो आं सोमदोननि खोथाखौ मिथिबाय थैनाय समावसो बियो दिनै आंनो नोंनि बाथ्राखौ खिन्थादों बियो नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन आदा दुखु दा खालामसै नोंहा दिनै सासे फंबाय गोमादोंब्लाबो नैबे फंबाया नोंनि असे फंबाय जोनोम मोनफिनबाय आंखौ नोंनि फंबाय होननानै गनायदो जागोन फंबाय दिनैनिफ्रायनो आंनि आंगो फंबाय आदा दिनैनिफ्राय नोंबो आंनि दायरियाव लिरनानै दोनजानाय सनानि बेवाइ बेवाइ